साखाथियाव थानाय दखाना मा मा दं? आंनि साखाथियाव थानाया मोनसे दं आरो ओरै सोनाबखैजाय ओरैनो सियार प्लास्टिकनि सियार टेबोल बिदि फानो आरो जेनेबा बेबायदि गंसे आरो ओरैनो गाइखेर कम्पानि जेनेबा गाइखेर स्ट'र लाखिग्रा बिदि माब्रै जाया नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? दा जानायनि जाथायखौ जोंबो मोनाखै जेनेबा हरनि समाव नालाय जोंबो न'आवसो दंमोन बेयाव थायामोन जोंबो बन्द' खालामनानै जों 8 बाजियाव थांदों न'आव दखान बन्द' खालामनानै बेनिफ्राय जों न'आव थाहैबाय नालाय उन्दुबाय अखाबो हाबाय हरसे मानि अखा हाबाय नालाय ग'ग मोनासै जोंबो ओमफ्राय खाथिनि मानसिफ्रा जोंखौ फन हरबाय हराव 2टा 3टासोआव फन हरबाय आरो ओमफ्राय जों आसरित जाबाय नंगौना नङा होननानै फोथायलायाखै जोङो ओमफ्राय उनाव फैमारबाय नंमारगौ जाथाया एकदमबारे ओरैजाय सोनाबनिफ्राय खालामदों आरो जेनेबा ओरै गाइखेर दखान सियार दखाननिफ्राय खालामबोदों ओमफ्राय खालामबोनानै नैबे साहा दखानाव नांफैदों आरो ओमफ्राय जों फैनायालागै एकदमबारे खामखांजोब्बायानो बिदि माने खैथासोआव जादों ओरैनो जानायाथ' ओरैनो 1:30 बा 2टा इदि मोननै गेजेराव आरो नोंथाङा मा सन्देह खालामो दा सोरबा लगायना गालांनाय ना गेस बेरफ्रुनाय? दाथ' सोरनिबा माबायाव बायदि सानना दं जों जेनेबा मेगन गोसानि सायाव बायदि माने गेसाथ' बिदि बेरथावथारा गेसा माने अबाव दंखायो आरो गेस बेरबाथाय ओरै थाङामोन जेनेबा जोंना खामग्रोगौमोन जोंना लास्टआवसो खामदों बिदि माने बे गेस बेरफ्रुनायावसो बयबो आन्दाज मोननानै फैदों जाहैबाय होमबा बे गंनाया खामखांबायमोनानो साहा दखाना ओमफ्राय दा खामफुबाय थाबाय आरो बे समाव होमबा मानसिफोर फैबाथाय एजार होथ'वाखै जों दा थांनो नागिरदों सिमलासिम थानायाव थांनो नागिरदों अलसिया 10टा 11टासोआव बिदि माने मा मुंमोन नोंथांमोननिया? आंना माबा दिन बसुमतारी गामिया गुरुमारा लोगोसे साखाथियाव थानाय दखाना बिसिना दङमोन लोगोआ सासे कृष्ण बसुमतारी ना मा होनोबा क्रिस बसुमतारी आरो सासेया सन्जिब कुमार ब्रह्म जों 3 दखान आरो बे दखान खालामनायाव बेसेबांसो खहा जादों? खहा जानायाथ' मोनसेबो माल बुस्थुआनो माने थालाङासै सेस हांगार जाजोब्बाय जेनेबा आरो बे 6 लाखसो थांनांगौ आरो जेनेबा बिदि अनुमान नङा दखानाव आंनियानो मोनसे बुस्थुआनो बासायाखै माने मा दखानमोन नोंथांनिया? साहा दखान गाइखेर ससाइटिमोन। मा मुं? आंना सन्जिब कुमार ब्रह्म। ओरैनो नोंथांनि सन्देहआ मा बे दखान खालामनाय? सन्देहखौथ' मा बुंबावनो आङो दा आंनावथ' जेबो बिदि खामथावथाव बुस्थुआनो गैया माने इनभार्टार दङ थेवबो कारेन्टथ' गैखायानो ओमफ्राय इनभार्टाराबो अफ खालामना गालांखानाय सर्ट सार्किटबो जानो हानाय जेबो राहायानो गैखाया। अर खामनायखौ मारै खामदों होनना सानो? अर खामनायखौ दा मा बुंनो जेबो बुंनो हाथ'ला आङो। सोरबा लगायनानै होनाय ना गाव गेस बेरफ्रुलायनानै? गेसखौथ' बेरफ्रुनाय सोदोबखौ खोनादों खोनानायलाय आङो ओमफ्राय सासे लोगोआ फन हरनायलाय आं फैनायसै दा सोर लगायनानै बेखौथ' बुंनो हाला आङो। सोरबा लगायनाय सन्देह नामा? एसे माबा खालामना थांबा सोरबा लगायनायानो नायहैबा एसे एनालाइसिस खालामना नायबा। थारैनो नोंथांनि फारसेयाव बेसेबांसोनि स्टक दंमोन? आंनाव मथा मथि 5 लाख 6 लाखनिसो स्टक दं। ओमफ्राय कम्पिउटार थाजोब्बाय नालाय डायरिनि सब बुस्थुआनो दं पुरुबि कम्पानिनिफ्रायमोन। दा पुलिसनिसिम फोरमायदोंना फोरमायाखै? पुलिसाथ' मोनायाव फैदोंमोन बिसोरनो गावसोर जिखिनि रिपर्ट लानो गोनां खिनिखौ हरबाय जोङो। दा नोंथांमोना एजार होगोन नामा? एजारखौथ' होनांगोन एसेबाबो होना दोननांगोन इयुनाव जेबो बिदि जाया बेखौ नायनानै आरो। मेगन गोसानि सावनानै गालांनाय बायदि सन्देह दङ? सन्देहआथ' जों बिदिनो साननांगोन दा सोरबा मेगन गोसाफोरा सावलाङो। नोंथांनिजों लोगोसे साबैसेनि दखान खालामदों? आंजों लोगोसे गंनै आंजों गंथाम खालामदों। सोर सोरनि? आंनि खाथियाव सियार दखान दङ ओमफ्राय साहा दखान दङ। सियार दखाना क्रिस बसुमतारी होनना। नोंथांनिया? आंनिया सन्जिब कुमार ब्रह्म। लोगोसे खाथियाव दिन बसुमतारी साहा दखान। बे बाजारखौ मा? लोखि बाजार।